देद' दाबो मावखाङाखै नामा आयु आयु सानजौलायलांबाय दासो ना सायखांदों माला ओंख्रि संबावगोन हो बिदै दंजोबबावसो नायाबो नै बिदै दंजोबो खावगासिनो माबा ओंखाम जानायखौ होला आयौ रे मा बख'दो दे ओइ आंनि फैसाखौसो मोनदों माथो नोङो बे नङालै पकेटावसो दङ पकेट बक्सआव सोरखौ नेदों नों ओनसोलनि बिमा बिखुङा गथ'बानानै गथ' सासे मोननायावनो बुरिबायबो नोङो हाफि बुरियाबा कमेन्टफ्राव आयु अन्थाइ बे स्लिमा जेरै थायो बेफोरबायदि थागोन नामा मानसिनि देहाया थाया जाबाय थानांगौनो माथो नोंलाय लहायानो माथो आराम थाथोंहाय होनबा माराम खाजोबो नंगौ नामा ख्राख्रानो माबा मिनि खाप लानानै आराम सुपार सियाराव जिरायलायनानै आरानि बायदि मोनजागोन डायलगाथ' अख्रांनि हाथरखिबो थुख्राय अरजोबनो हाखायो 80 बोसोर जानाय बुरियाबो हास्लाबबावनायसो नङा खोमा माथो डायलगफ्रावथ' हिनजावफ्रा आराम जना मोनजाबाथ' हाजार माथो जनानै जागासिनोलाय जवालासिनो सोरबा गसंनानै जायो हाजार हिनजावफ्रा साख्रि गोनांबाबो गावनि थाखायबाबो साहा कापसेबाबो फुदुंनानै लोंखाथारनांगौखा नै नोङो आबै सोरबा ओंखाम दौना होफैगोन मालाय मेरला साख्रिआवलाफ्रा माथो ओरैनो मोनजायो गाव गावनि पकेटनिबो होनांगौ मिथिदों मिथियाखैला लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनाय ओमफ्राय माबेसे मोननायथाय आप नायाबो जि मोजां मोजां नै ना खुरि ना मा होनो बेखौ ओमफ्राय नैबे माबा नैलै अयथासार ना मोनदों नायदो ना भांगनबो दं नै गोदानसै र' गोदानानै जानानै लोगो हमनांगौ दङ सासे सिख्लाखौ लोगो हमहैसै आङो मबाइल हैनो नागिरबावो सोरबा सिख्लानो गथ' सासे फिसा जोबोनलायनानैबो बिदि लाइन मारखुमाबाय थायो बियो लाइन मारियाबा रागो नायनोनो नै नोङो हायोबा लानानै फैदोना हायोबा लानानै फैथारदो ना न'आवनो आराम जिराय जाथारनोसै आं नंगौ नामा देद' दाबो मावखाङाखै नामा आयु आयु सानजौलायलांबाय दासो ना सायखांदों माला ओंख्रि संबावगोन हो बिदै दंजोबबावसो नायाबो नै बिदै दंजोबो मा बिदैयानो मा साइसनि ने गोसोम ना खुरि होनना बुङो बिदिखौ आं खुस्रासो होनो नाखौ खुस्रा ना खुस्रा मिथिया आङो लोगोफोर लोगो हमनो थांसैलाय नै हान्थाया ओमफ्राय आयौ रे मा जाखावगासिनो ना आलु मटर दहाय नुनाया आङो माबायाव हमना लायदोंमोन दैबाना जादोंमोन जोंनियाव ओइयाव अजगरनिफ्राय आरोना जाम्फैयाव लाय थांसै आङो जागोन लामायाव फानथिं फैनायानो सिखारबावाखैसोमोन खोब लामायाव फानथिं फैनाय ना लाखिनो बानायखायसो गुरलाब गोथाब सिखारबाय सिखारबावाखैमोन मानसियानो फिसाजोखौथ' लाथानोसै मामा Oniska हारसिंनो Oniska नानि दा नाहरलायदों नोङो हा लोगोफोर दा आं माने इथा नायफैदों आरो ना न' लुनो थाखाय बेनिफ्राय इथा फाथायाव फैदों आं नोंथांमोना नायनो हागोन इथा फाथाखौ नैबे दैमाफुरनि बे इथा फाथाया ओमफ्राय नैथिं दङ आदैबो दंफैयो बेनिफ्राय नैबे नायदो इथाया बे सावाखै आरो दा जों दैमालुजों जों उदालगुरि थांगोन ओमफ्राय दा हाबलांखाबाय आरो जोङो इथा फाथायाव नायनि र' बिराद हाद्रि नै इथाखौ नायनोसै ओमफ्राय दामफ्रा बेसेबां सोंगोन आं नोंथांमोननो खिथागोन आरो ना बिराद बुरजा इथा सावो आरो बेहाय ओमफ्राय सिगाङावनो फैसा होनानै दोनखाबाय एसे खमाव मोनोनो दा जिखिजाया आङो सोंना नायनोसै नै बिराद बान्दोल इथा दं बेहाय जाबखो इथा नैथिंबो दं इथायाथ' मोजाङानो गोजा बर्थमान नायदो इथाया नैथिंबो दं माने खुबैबाबो बायखौ लांगोन आरो आङो KBI इथाया
बिथिंबो दं इथाया नै इथिंबो नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय फुरा नै आसाम टाइप न' बायदि बानायना दोनदों इथाखौनो नैबेयावसो दं नांलाय इथाया बबेथिं सावोथाय बबेथिं ओंखारदोंथाय आदसा नायदो इथाया गाखोलांजायोना गाखोलांजायाबा बिथिंबा गेरेन्टि गैयाना ओरैथ' नै ओरै फुरा माने बख'गासिनो दं आरो इथाखौ ओरैजाय ट्रेक्टरजों फुरा जाबगासिनो दङ ओरैजाय नैथिं नायनो हागोन नोंथांमोना माने इथाखौ दायो बिनिफ्राय लांगोन आरोना बैहाय शिफ्ट खालामहैगोन खोमा जाबनानै दोनहैगोन जों दा मेन इथा फेक्ट'रियावनो फैदों आदसा नै इथा सावग्राया मादि नै इदि जाबो जाहैदों आरोना जाबगासिनो दं नै ओमफ्राय नैथिंनिफ्राय बुख'बाय थायो नै जाबखो जाबनानै बेनिफ्राय बख'बाय थायो आरोना इथाखौ नैफोरो रेजेक्ट जाजोब्बाय खोमा बेफोरो लामाफ्राव होजायो बायनाया नैथिं फुरा इथा माबागासिनो दं जाबगासिनो दं इथाखौ एबार पूरा हो गई ना এইফালা কয়লা দি জ্বলাই কিমান দিন লাগে এবাৰ জ্বলাবৰ কাৰণে এবাৰ জুৰি লগালে হয় হা এবাৰ লগালে হয় কিমান দিনৰ ভিতৰত ওলাব পাৰে এইটো ইটাটো ইয়াত জুৰি জ্বলাই আহি আছে এফালে ওলাই আছে আচ্ছা এনেকুৱা নাকি নাই এসপ্তাহ 15 দিন লাগিব 15 দিন মান না 15 দিন 20 দিন পিছত ইটা ওলাব পাৰে আচ্ছা এবাৰ জুৰি দিয়াৰ পিছত আৰু ওলাই আছে এক নম্বৰটো এই সাইডৰ নাই এক নম্বৰটো কোনটো হা সেইপিনে আছে না সেইবিলাক এক নম্বৰ নাকি আচ্ছা कपिराइट फैगोनलै बाला नै इथा रोगागासिनो दं इथिं इथा फेक्टरियाव फैदों आरोना जों दा इथा नैबे हाजों डाइस बानायनानै माबानाय ओरै फैदो दैमालु माखौ बै मुहुरिफ्रासो मिथियोबा नैथिंबो दं नै इथाया एकदम ओरै फुरा इथा बानायजोबदों आरोना बिथिंनिफ्राय लाना फैयो अयथासार इथा दङ नोंथांमोना देखायगासिनो आं नैथिं फुरा इथा जावजोबनाय आरो नै नैबे दुब्लिफोरनिफ्राय फुरा इथा जावजोबनाय नै हाया मोजां खोमा बेनिखायनो इथा सावबाय थायो आरो बेहाय सिगां समाव बन्द' जाबायमोन गेजेर ससेयाव जों दा बेलेग खामानिबो दङ दा सोंना नायनोसै इथाखौ बेथ' कयला नै बे कयलाजों सावो आरोना अरिजिनाल बे खयलाया दंफांनि खैला नङा बियो हाजोनिफ्राय माबानाय आरोना बे खैलाया जों दा ओरै सोंना नायनोसै प्राइसफोरखौ बेसेबां नायनायाथ' नायबायानो इथाखौ लोगोफोर दायो मोनफैयो आरोना जोङो उदालगुरियाव ओमफ्राय जोङो भिडिअ लाबोबाय थायासै गारि सालायनायखौ सुबुङा नै चिकेन लेग पिस जाग्राया दायो मबाइल लांनो नागिरदों मबाइल गोदानखौ माने खानायखौ सिनजायाखै नों हो खानाया गोलाव गोलाव जाबाय माथो बिदि खालामना हामा मा लाबोदों लेखा लाबोना लाबोआखै नोंलाय सुबुं रिजाल्टखौनो मोनाखै गस्ला गुदुं लाबोलायबावदोंसो माथो नोंलाय जोंनाव थांगोन लाखिसानो हा ओइ लायलाय मबाइल गोदाना लायदो थां ओइ स्कुटियाव बेग दङ लायथां बै बेग गोजाया चार्जाराबो एक्सट्रासो बायनांगौ लाबोखाबाय आङो फ्लिप कभारखौ नोङो बायनांगोनसो होजोंहाय बायनानै लायदो नङाबा बेयाव बायगोन होमबालाय उदालगुरियाव बायनो हागोन दे खुलि दे चार्जखौ गोदाननिखौनो माबायाखै बेहायसो दं गोदाननिखौनो फोजोबाखै आङो चार्जखौ है फुवाखैनो फोजोबग्रो गोदाननिखौ फोजोबग्रोनानैसो चार्जखौ होनांगौ बेयाव दङ बेयाव बे खाथेनायाव जिरायफैदो माल' बख'दो दे ओइ आंनि फैसाखौसो मोनदों माथो नोङो बे नङालै पकेटआवसो दङ पकेट बक्सआव नाय बक्सआव बक्स गैया फैयासै नामालै सुबुं मबाइला इयाव नायदो दे बे
बे आंनिसो माबा दं खर'जों लोगोसे बे मोनसे ओमफ्राय बे खर'आ बवा आथिं देखायलाय मबाइला बवा अन खालामदो थुहाब दे रोंना रोङाखै अन जाबाय दे केमेरा देखायदो देलाय केमेरा देखायलाय केमेरा देखाय नैबे A72 निमोन आरो माथा मोनफैयाखै नालाय आं गोदान बायनायाव ओमफ्राय नैबे ओमफ्राय A72 नि बिदिल'सो मोनो बैहाय दङ बैयाव एलाय सुबुं लानायाव दङ नैबे आइफननिसो बियो बेखौ दोन बेलाय नोंसिना बेसो नैबेखौ बायोबा बेनो 2000 गोलैयो बे आन्थायानो खर' आन्थायानो ओमफ्राय नैबेखौल' मोनफादों आरोना सेमसांआव ओरैबो टाइप C ओरैबो टाइप C नै इथिंबो एखे ओमफ्राय आं 72 बायनायाबो A72 आबो इदिनोमोन सिगांनिया मबाइला बरिया आरोना सोथ'दो फ्लिप कभारा बेनो नै ओमफ्राय बेलेग बायनानै लादो मोजांब्रा मबाइला इयो बरिया केमेरायाबो ये टाइप C बाबो इनिया फिना निउ मडेलनि नै लोगोफोर बवा केमेरा डेन्जारखा भिडिअआवबो नै नै बिराद स्रां नुदोंथ' सुबुंखौ बवा पासथा ना केमेराया पासथा मोनब्रैल'सो लाइटसो मोनसेया मबाइला नोंथ' थुनो मोनला थुखादोसो मबाइल बायनायावथ' आंना माने डाटा केबोलखौल'सो मोनफादोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो नैबेखौ एक्सट्रा बायनो गोनां जादों आरो ना दाखालि आंनो मबाइल दखानिया माने माबाखौ हरदों खिन्थु डुप्लिकेटखौसो हरदोंमोन नैबेनो 2000 लाखायो माथा आन्थायानो आइफननिया ओमफ्राय दा केबोलखौ आङो पावार बेंकजोंसो होबाय थादोंमोन नालाय पावार बेंकजों होबाय थाबा माने बेटारिनि पार्सेन्टेजआ खमायो आरोना लोगोफोर बेटारिया प्रब्लेम होयो माने उनाव गाज्रि जानायनि चान्स थायो आरोना बेटारि जोरा दा नैबे केबोलाल' फैफादोंमोन बायनायाव ओमफ्राय गोदान मोनसे हरदोंमोन आंनो खिन्थु अरिजिनाल नङामोन आरो दा आं अरिजिनालखौ बायबाय आरो नैबे एप्पल कम्पानिनिखा बियो नायनो हागोन नोंथांमोना 20 वाटनि किमान কৈছিলে दाम 1900 माने 2000 खौनो हमना ला आरोना ओमफ्राय दा बखनसै माने सिलपेकसो 1900 खुলি দিয়ক হয় না নহয় 12 বছর যাব লাগবো কিন্তু পানির হেরিও ডুবালিও কোনো হবো না পানি ডুবালে বেয়া হবো সাসন আকো বেলেগ কালার আগত তো বেলেগ কালার আছে ব্ল্যাক সানা হুমাই সা চেক করে দিয়া আপনার মোবাইলের হুমা হয়ে যায় না একই আছে মোবাইলটো কালার না মোবাইল একে খানালাय মালিকनिजों फैसा सार्ज फैसा हो जाबो दायो आं लानानै थांसै दा हाबा दङ लोगोनि हाबायाव थांग्रोनांसिगोन ओमफ्राय आब'नो क्लिप कभार नागिरदों आरोना क्लिप कभारखौ मोनथ'वाखै बेलेग दखानाव नायनोसै